गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने जोंनि बिटिआर पि सेक्टनि गेजेरजों मोननो गोनां माखासे इस्युस माखासे डिमान्ड बे मोनथायफोरा 5 बोसोरनि गेजेराव माखासेया जाफुंदों माखासेया जाफुङाखै दिनैसिमबो डिले जानानै दं। बिनिखायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सारा खौरां मेलनि गेजेरजों सरकारखौ नारसिनदों आरो खावलायदों आरो जोंनि रायजो राजाफोरखौ मोनथिहोदों 2025 मायथाइनि 4, 5, 6 दाननि गेजेराव जोंनि माखासे मेजर इस्यु मोनथायफोरा मावफुंजाया जाफुङा अब्ला जोङो सरकारनि एगेन्स्टै सरकारनि सायाव जोङो आवाज होनो नांगोन बा जोङो आन्दलन खालामफिननो गोनां जागोन। बे बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 80 सिडुलाव रिकगनिसन मोनबाय आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्यादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिस बे आसाम जुडिशियेल सार्भिसाव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिशियेल सार्भिस CGM बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाइकर्ट बा डिस्ट्रिक्ट कर्टनि जाजेसफोर दङ बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद जुडिशियेल सार्भिसनि आनजादाव बन्सित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सिटेट जे मिरु लेभेलाव खुङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया खुङो बे सिटेटआव L1 लेंगुवेज अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय जिहेतु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफैनाय नंलिया आरो बेखायनो LP आरो ME पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सिटेटआव जोंनि केन्डिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाइ जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि केन्डिडेटफ्रा बन्सित जानांदों। बे मोननै इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। भारत सरकार आसाम सरकारा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बे खोथा होनाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिखिनि सोमावसारग्रा आफादफोर दङमोन सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर दङमोन बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोङो खोब स्पष्टबादि आरो गोख्रों मोनसे नीति लानानै जों हाबा मावगोन आरो बिनि बेलायाव जिफोर एकर्डनि दफाफोरा मावफुंजाबाय सरकारखौ जोङो धन्यबादबो होनांगोन आरो सरकारा बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव जथेस्थ' सिनसियारिटिबो दिन्थिदों। नाथाय माखासे जिखिनि जोंहा आद्रा दंबावो माखासे आद्रा थानाय दफाफोरा डिले जायाखै नङा जादों आरो बेखायनो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ। मिजिंथिदों 2025नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जोङो रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 सिडुल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों। गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारि काउन्सिलनि जि माने फुल फेजेड जि स्टेटास बिनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुजि होनांगौ फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव
10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुजि होनांगौ बे पुजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुजि होआखै दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि बयनिबो रेसपन्सिबिलिटि आरो बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल इउनाइटेडलि थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि जेंना दङ बे जेंनाखौ समाधाननि थाखाय बिभिन्न एंगोलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा जथेस्थ' रेस्ट्रिक्सन अबस्ट्राक्सन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राक्सनफ्रा फैदों दा बेखायनो बे अबस्ट्राक्सनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान 2003आवबो दंमोन 2020आवबो दङ दा बे बिबाना जोंहा थाबाय आरो बारग' एनडिबिफोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मार्टियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइद्र' खालामनांगौ दङ बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिङाव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आर'ज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्थिया माने पार्मानेन्टलि एस्टाब्लिश जागोन आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि जिखिनि कलेज सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रेलवे कोचनि माने वेगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा NIT गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जि डेभेलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिटिउसनफोर दङमोन बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन